खुलुमबाय फरायसाफोर, नोंसोरनि समाज बिगियान बिजाबनियाव थानाय फरा 5 नि मानसावगारि माखौ बुङो एबा हालुर फरायसंनायनि आगजु बेनि मोनसे बाहागो मानसावगारि, बेनि सोमोन्दै जों दिनै फरायगोन। मानसावगारिखौ मानो नांगौ बेखौ मोजाङै बुजिनो हागोन। दायो फैदो जों फरायदिनि। बे फरा 5 आव थानाय गुदि हारोंथाइफोरा जाबाय हालुर फरायसंनाय आगजुनि गोनांथिखौ बुजिनाय, मानसावगारिनि गोनांथिखौ बुजिनाय, बायदि रोखोमनि मानसावगारिनि बागै मिन्थिनाय, बायदि रोखोमनि मानसावगारियाव बाहायनाय थादेरसाफोर जेरै जखासेवारि दिगदिन्थियारिनि सोमोन्दै सानदांथि मोननाय। जों बेफोर आयदाखौ बे फरा फरायबा जों मिन्थिनो मोनगोन। फैदो दाना जों गुबै आयदायाव थांनोसै। हालुर फरायसंनायनि आगजुफोर। हालुर आयदाखौ फरायसंनो थाखाय माखासे आगजुनि गोनांथि जायो। बेफोरनि मादाव ग्लब, कम्पास, नक्सा, मडेल आरिखौ हालुर फरायसंनायाव बांसिनै बाहायनाय जायो। मानसावगारि माखौ बुङो? फैदो दाना जों रोखायै मिन्थिनि। जों जेब्ला बुहुमनि बबेबा दाबसे बाहागोनि सोमोन्दै थामहिनबा बबेबा हादर, रायजो, जिल्ला, सोहोर एबा गामिनि सोमोन्दै रोखायै फरायसंनांगौ जायो, अब्ला जों ग्लबनि सोलायै मानसावगारिनि हेफाजाब लानांगौ जायो। दुलाराय बुहुम एबा बेनि बबेबा दाबसे बाहागोखौ फिसा महरसिम सोलायनानै लेखा बिलाइ एबा बेबादि बबेबा समान थालानि बिलाइयाव दिग आरो जानथाइनि रुजुथायखौ थिग लाखिनानै आखिनाय सावगारियानो जाबाय मानसावगारि। जों एरैबो बुंनो हायो, लेखा बिलाइ एबा बेबादि समान बिखुङाव स्केल एबा जखासेवारिनि मददजों बुहुमनि सा बाहागो एबा बिनि बबेबा बाहागोखौ आखिनाय सावगारियानो जाबाय मानसावगारि। मानसावगारिनि बाहागोफोर। फैदो दाना जों मिन्थिनि मा मा बाहागो दं मानसावगारि। मानसावगारिया गोबां रोखोमनि दं। बेफोर जाबाय मिथिंगायारि मानसावगारि, राजखान्थियारि मानसावगारि, बोथोरनि मानसावगारि, सुबुं अनजिमानि मानसावगारि, हान्था-मेला आरो रोगानायनि मानसावगारि, आबादनि मानसावगारि आरो दारिमिननि मानसावगारि। बेफोरनो जाबाय मानसावगारिनि गुबुन गुबुन बाहागोफोर। गुबुन गुबुन रोखोमनि मानसावगारियाव मा मा बिथिं सरजाबफानाय जायो मिथिना लानि फै। मिथिंगायारि मानसावगारि। मिथिंगायारि मानसावगारियाव दैमा-दैसा, हाजो-हाजोमा, लाइफां आरि हालुर खारिफोरखौ दिन्थिनाय जायो। राजखान्थियारि मानसावगारि। राजखान्थियारि मानसावगारियाव हादर, हादरमा, रायजो, जिला आरिनि थाथिलि, सोरगिदिं सिमा, राजथावनि, नोगोर सोहोर आरि दिन्थिनाय जायो। बोथोरनि मानसावगारि। बोथोरनि मानसावगारियाव सम, बार, दान, बिदुं, अखा हानाय, बारहावा आरि बायदि दिन्थिनाय जायो। सुबुं अनजिमानि मानसावगारि। सुबुं अनजिमानि मानसावगारियाव सुबुं अनजिमानि राननाय, रोजाथि आरो दिन्थिनाय जायो। हान्था-मेला आरो रोगानायनि मानसावगारि। हान्था-मेला आरो रोगानायनि मानसावगारियाव थांलाय फैलायनि राहाफोर जेरै मटर गारि, ट्रेन, बिरग्रा जाहाज एबा दै लामा आरो फोनांजाब राहाफोर जेरै लाइजाम, टेलिफन आरो डिजिटेल राहाजों फोनांजाबनाय आरि दिन्थिनाय जायो। आबादनि मानसावगारि। बायदि रोखोमनि आबाद मावनाय, बोथोरनि फसलनि दिहुनथाय, गुबुन गुबुन रोखोमनि आबाद मावनाय हा, आबादजों लोब्बा थानाय फुंखा आरि दिन्थिनाय जायो। दारिमिननि मानसावगारि। दारिमिनजों लोब्बा थानाय दिहुनथाय, जगायग्रा, रानथिंग्रा, फुंखा, थिलि आरि दिन्थिनाय जायो। जों गोजौआव मख'नाय बाहागोफोरनि अनगायैबो मानसावगारिनि आखिनाय आदब, आयदा मुवा, थांखि आरिनि सायाव सोनारनानै मानसावगारिखौ गोरलै मानसावगारि आरो आयदा बिथायारि मानसावगारि बे मोननै बाहागोआव राननो हायो। मा होनदों? मानसावगारिनि आखिनाय आदब, आयदा मुवा, थांखि आरिनि सायाव सोनारनानै मानसावगारिखौ गोरलै मानसावगारि आरो आयदा बिथायारि मानसावगारि बे मोननै बाहागोआव राननो हायो। आरोबाव सेवारिनि सायाव सोनारनानै मानसावगारिखौ मोननै रोखोमाव राननो हायो, जेरै फिसा सेवारिनि मानसावगारि आरो गेदेर सेवारिनि मानसावगारि। दायो फैदो मानसावगारिनि थादेरसाफोरनि सोमोन्दै फरायनि।
मानसावगारिनि गोनांथार थादेरसाफोरा जाबाय जानथाय, दिग आरो दिन्थियारि सिन। बेफोर गैयाब्ला मानसावगारि थियारि खालामनो हानाय नङा। गोसोआव लाखि फरायसाफोर, मानसावगारि आखिनो थाखाय गोनांथार थादेरसाफोरा जाबाय जानथाय, दिग आरो दिन्थियारि सिन। बे गैयाब्ला जों मानसावगारि थियारि खालामनो एबा आखिनो हानाय नङा। जानथायखौ जों माबायदि मानसावगारियाव दिन्थियो फैदो मिन्थिनि। दाबनै जायगानि गेजेरनि थार जानथायखौ मानसावगारियाव बै रोखोमसे बिबांनि जखायावनो दिन्थिनांगौ जायोब्ला गुबै जायगानि समानैनो मानसावगारियावबो जानांगोन। नाथाय मानसावगारिखौ एसेबां फेदेरनो हाया। बेखायनो मानसावगारिनि लिरथायखौ सुबिदा बादियै फिसा खालामनानै लानाय जायो। बेखौ जों स्केल एबा जखा सेवारिनि हेफाजाबाव खालामनाय जायो। बाथ्राखौ मोजाङै बुजिनो थाखाय मोनसे बिदिन्थि होनाय जाबाय। फैदो जों बिदिन्थिखौ नायनि। हमना ला नोंनि न' आरो जिल्ला सदरनि जानथाया 20 किल'मिटार। दायो नों बे जानथायखौ मानसावगारियाव दिन्थिनो थाखाय फेसेमनानै लानांगोन। नोंनि न' आरो जिल्ला सदरनि जानथायखौ मानसावगारियाव 2 सेन्टिमिटाराव दिन्थिनांगोन। अब्ला 1 सेन्टिमिटार जानथायाव मानसावगारियाव 10 किल'मिटार फोरमायदों। ओंखायनो नोंनि मानसावगारिनि स्केल एबा जखा सेवारिया जागोन 1 सेन्टिमिटार समान 10 किल'मिटार। खाथियाव होनाय सावगारिखौ मोजाङै नायदो। जेब्ला हादर एबा हादरमा बादि मोनफा गेदेर ओनसोलखौ लेखा बिलाइ गांसेयाव दिन्थिनो गोनां जायो, अब्ला फिसा सेवारिनि हेफाजाब लायो। बिदिन्थि महरै मानसावगारिनि 1 सेन्टिमिटार जानथाया बुहुम बिखुंनि 200 किल'मिटार फोरमायगोन। बिदिनो जेब्ला जोंनि गामि एबा सोहोरखौ लेखा बिलाइयाव दिन्थिनांगौ जायो, अब्ला गेदेर सेवारि थामहिनबा 1 सेन्टिमिटारजों 10 मिटार फोरमायग्रा जखा सेवारि बाहायनो नांगोन। बेबादि मानसावगारिखौ गेदेर सेवारिनि मानसावगारि बुंनाय जायो। खाथिनि सावगारियाव बेनि सोमोन्दै दिन्थिनाय जादों। बेखौ नोंसोर नायनो हागोन। दायो फैदो दिगनि सोमोन्दै जों फरायनि। बांसिन सावगारियावनो आगदाथिं गोजौआव थोंगोर आखिनाय गंसे बोरला सिनजों सा एबा एन हांखो लिरनाय थायो। खाथिनि सावगारियाव नोजोर हो। सिनजों फोरमायनाय बे सा हांखोआ साहा दिगखौ फोरमायो। जेब्ला मानसावगारि गंसेनि साहा दिगखौ मिन्थिनो हागोन, अब्ला खोला, सानजा आरो सोनाब दिगखौ गोरलैयैनो सिनायना दिहुननो हागोन। गाहाय दिग मोनब्रैया जाबाय सा, खोला, सानजा आरो सोनाब। बेनि गेजेरनि दिगफोरा जाबाय सा सानजा, खोला सानजा, खोला सोनाब आरो सा सोनाब। बे दिगफोरनि हेफाजाबाव जों बुहुम बिखुङाव जायखिजाया दाबसे जायगानि थाथिलिखौ गेबेङै मिन्थिनो हायो। सावगारियाव नायदो, खाथियाव होनाय सावगारिखौ। दिग दिहुनग्रा जुन्थि एबा कम्पासनि हेफाजाबाव जों बबेबा दाबसे जायगानि दिगखौ गेबेङै मिथिनो हायो। खाथियाव नुनाय सावगारियाव बेनि बिदिन्थि। कम्पासनि बोगथाबनाय रेसुआ जेब्लाबो सा खोला मोखाङै थायो। खाथिनि सावगारिखौ नायदो। दायो फैदो दिन्थियारि सिन। मानसावगारि गांसेनि गोनां जानाय थामथि थादेरसाया जाबाय दिन्थियारि सिन। मानसावगारियाव बबेबा दाबसे जायगानि न' बां, लामा सामा, दालां, रेल लामा, फुख्रि, दैखर, दुब्लि आरि खारिफोरखौ नंगुबै देरथाय आरो महराव आखिनो हाया। ओंखायनो बे खारिफोरखौ गुबुन गुबुन हांखो, गाब, सिन आरिजों दिन्थिनाय जायो। मानसावगारियाव बाहायनाय सिनफोरा गासै बुहुमावनो एखे। बेखायनो मानसावगारिनि सिनफोरखौ नायनानैनो दाबसे गोदान जायगानि खारिफोरखौ मिथिनो हायो। मानसावगारियाव बाहायनाय दिन्थियारि सिनफोरखौ गनायजानाय एबा बाहायजानाय सिन बुंनाय जायो। गुबुन गुबुन सिनफोर बादि खारि दिन्थिनो थाखाय मानसावगारियाव बायसेथ्रा गाबबो बाहायनाय जायो। बिदिन्थि महरै दैखौ फोरमायनो थाखाय निला गाब, हाजो-हाजोमा दिन्थिनो थाखाय रोजा मुगा आरो जौवेन दिन्थिनो थाखाय गोमो गाब आरो हायेन दिन्थिनो थाखाय गोथां गाब बाहायनाय जायो। मानसावगारियाव बाहायनाय खायफा सिनफोरनि फारिलाइ गाहायाव होनाय जादों। बेयो जाबाय मानसावगारियाव बाहायनाय सिनफोर। रेल लामा,
ब्रड गज, मिटार गज, रेल स्टेसन बायदिखौ ओरै दिन्थिनाय जादों। लामा, पाक्का नङि लामा मारै दिन्थिनाय जादों नायदो फरायसाफोर। सोरगिदिं सिमा, हादर गेजेरारि, रायजोआरि, जिल्ला बेखौ माबायदि दिन्थिनाय जादों गोसोआव लाखि। दैमा, दैखर, फुख्रि, नाला, दालां मारै दिन्थिनाय जादों। मन्दिर, गिर्जा, मस्जिद दिन्थिसिनखौ नायदो। लाइजाम न', टेलिग्राम, पुलिस थाना मारै दिन्थिनाय जादों। सुबुं थाथिलि, गोथैसालि आरिखौ माबायदि दिन्थिनाय जादों बेखौ गोसोआव लाखि। बिफां, हाग्रा बायदिखौ मारै दिन्थिदों। बेखिनियानो जाबाय सुंथाबै दिन्थिनाय मानसावगारियाव थानाय दिन्थिसिनफोर। सावरायखांनाय थादेरसाफोरनि अनगायैबो नमुना सावगारि आरो नक्सा आखिनाया मानसावगारिनि बादिनो हेफाजाब होयो। जखासेवारिनि जेबो हेफाजाब लायालासिनो सानदांथि एबा गोसोखांथिनि सायाव सोनारनानै दाबसे जायगा, थिलि एबा मिथिंगायारि जायखिजाया आन्दाजारि सावगारि आखिनायखौनो नमुना सावगारि एबा स्केच बुङो। गेदेर सावगारिनि मदद लानानै आखिनाय फिसा जायगा दाबसे सावगारियानो जादों नक्सा एबा प्लेन। बे मोननै फारागथिखौ गोसोआव लाखि फरायसाफोर। बिदिन्थि महरै जों मोनसे खथानि गोलाव गुवारखौ मिन्थिनो लुबैयोब्ला बेखौ जों मानसावगारियाव दिन्थिनो हाया। अब्ला आरजाथाव सेवारिनि मदद लानानै खथानि मोनसे नक्सा आखिनो हायो।